हास्थायना जाफुङैनि हांमाखौ हास्थाय होग्राया माब्लाबाबो बुजिनाय नङा। बालाहामायाव थाबायना दै नागिरनाय मोन्दांथिखौ बिलोआव थब्ल'ना गेलेग्राया माब्लाबाबो मोनदांनाय नङा। खुलुमबाय, आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं होननानै दिनै नोंथांमोननि सेराव आं गोदान दोंसे खन्थाइ आवरायथिनानै होनो आखायाव लाबावबाय। आसा खालामो नोंथांमोना खन्थाइखौ मोजां मोनगोन आरो खोनासंलांगोन होननानै। दिनैनि खन्थाइनि मुङा जादों नोंनिसिम गांसे उदां लाइजाम गोरबोनिफ्राय। दोंसे जोबोद मोजां रमान्टिक आरो इमोशनेल खन्थाइ। बे खन्थाइखौ बिनानाव उदांस्रि ब्रह्मआ सुजुदों। बियो गावनि फेसबुक पेज उदांस्रि ब्रह्मआव बे खन्थाइखौ फोस्रावदोंमोन। बे खन्थाइखौनो आङो जोबोद मोजां मोननानै आवरायथिनानै होनो थाखाय बिनानावनिसिम खावलायदोंमोन। लोगोसे बिनानावा खावलायनाय लोगो लोगोनो आंनो बे खन्थाइखौ आवरायथिनानै होनो थाखाय दैथायहरो आरो आंनो खाबु होयो। नोंथांमोनाबो बे खन्थाइखौ जोबोद मोजां मोनगोन होननानै आं मिजिंथियो आरो बिनानावा जोबोद मोजां खन्थाइ लिरखायो। आवरायथिनानै होनो आखायाव लाबाय, खोनासंलांदो। नोंनिसिम गांसे उदां लाइजाम गोरबोनिफ्राय। हास्थायना जाफुङैनि हांमाखौ हास्थाय होग्राया माब्लाबाबो बुजिनाय नङा। बालाहामायाव थाबायना दै नागिरनाय मोन्दांथिखौ बिलोआव थब्ल'ना गेलेग्राया माब्लाबाबो मोनदांनाय नङा। नों मिथिगौना नोंनि सिगाङाव जेब्लायबो मिनिस्लुनायनि ओंथिया बे नङा जे आं गाबनो रोङा। नोंनि सिगाङाव गाबनायनि ओंथिया बेबो नङा जे नोंनि अनगा आं मिनिनो रोङा। जाहोना बेसो जे नोंखौ आं साननायाव खोख्लैनोनो लुबैया। जेराव गोग्लैयोब्ला नों गावखौ खोमाना नागिरफिननो रोंनाय नङा। दे दानिया नों आंनो बुंदो अननायनि गुबुन मुंखौ। बिखा बोखावना अननायनि बाथ्रा बुङै बुङै गोरबो मोनसे बोफ्लंलांबाय। हांमाजों जोबनाय आद्रा सल' नों आंनो गोबां बार खोन्थायोमोन। जंकिपाने, रमिअ जुलियट, शाहजाहान, मुमताज। अब्ला बुङाब्लाबो नों बुजिखागोन। अख्रां लाबोनायनि बाथ्राफोर बुंफ्लेयोमोन। गोरोन्थिनि बजाखौ नोंनोबो जाबसिननो लुबैया। अख्रां लाबोजाया होनना मिथिखासेयावबो। अखाफोर गोरलैमोन नों आंनि अख्रांनि, जाय फैनो गोनां पुर्णिमा हरखौ दिनैबो लामा नायफ्लाङो आं। हास्थायना जाफुङैनि हांमाखौ हास्थाय होग्राया माब्लाबाबो बुजिनाय नङा। बालाहामायाव थाबायना दै नागिरनाय मोन्दांथिखौ बिलोआव थाबायना गेलेग्राया माब्लाबाबो मोनदांनाय नङा। खन्थाइया जोबोद मोजां। आसा खालामो नोंथांमोना बे खन्थाइखौ मोजां मोनदों होननानै। खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो आंनि पेजखौ फल' खालामनानै होनो दाबाव। लोगोसे मोजां खन्थाइ फरायनो थाखाय एबा मोजां खन्थाइनि गोदै बिदै सोबनो थाखाय नोंथांमोना उदांस्रि ब्रह्म फेसबुक पेजखौ फल' खालामनानै लानो हागोन आरो उदांस्रि ब्रह्म बिनानावनि खन्थाइफोरखौ फरायनानै गोजोननाय लानो हागोन। दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबनो सानबाय। लोगोसे फोजोबनायनि सिगां आं बेखौनो बुंनो लुबैयो जे नोंथांमोनाबो आंनो खन्थाइ दैथायहरनो थाखाय आंनि फेसबुक पेजआव आंनि एबाउटआव थांनानै इमेल आइडियाव नोंथांमोना खन्थाइ दैथायहरनो हागोन। दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों।